गोजोन हामलायनायजों लोगोसे नोंथांमोनखौ गोदान खौराङाव बरायबाय। अन्नानै नोंथांमोना बे रादाबखौ जोबजासे नायलां। गिबि खौराङाव दङ आसाम विधान सभानि बुंथिगिरि बिस्वजित दैमारिया फोरोंथाय बादायाव नुजाथिदों। आसाम सोरखारा थिसननो गोनां ग्रेड 3 आरो ग्रेड 4 साख्रिनि आनजाद होगिरिफोरनि थाखाय खाबु जानाय बायदियै आनजादनि बेसेन नाङै फोरोंथाय हाबाफारिखौ विधान सभानि बुंथिगिरि बिथां बिस्वजित दैमारिया गावनि फानारि बियाबनि बिजाथिफोरनि थाखाय लानाय जादों। पेरगाव बिजाब बाख्रियाव 30 साननि थाखाय आजावनाय फोरोंथाय बादायाव बिथाङा दिनै दान्दिसे नुजाथिहैयो। क'क्राझार जिल्लानि जारबारि गोजोन औगुरि गामियाव हाग्रानि मैदेरनि उदखार। थांनाय हरनि समाव हाग्रानिफ्राय फैनाय मैदेरा गोजाम औगुरि गामिनि गंसे नखरखौ सिलिंखार बिलिंखार खालामदों। आथिखालाव मैदेरफोरा आदारनि आंखालाव हाग्रानिफ्राय गामियाव फैना उत्पात खालामनाय थासारिफोरखौ बांसिनै नुनो मोन्दों। बेराम आजार आरो देहानि जेंनाजों भुगिनाय रायजो राजाफोरनि थाखाय गोजोन खौरां। नोंथांमोना देहानि माखासे सानाय सुनाय हारा रोदा जरा पेरालाइसिस साइनास गोबां जेंना दङ नामा? दङब्ला बे समाव नोंथांमोननि थाखाय जोबोद गोजोनथाव आरो गाहाम खौरां। जायफोर बेरामखौ डाक्टार आरो अजाजों मोजां फिथाइ मोनाखै नोंथांमोना बेवहाय फैना फाहामथाय लानो हागोन। थावनिया जाबाय बर' बाजार बिजनेस चिराङाव। थेरापि खालामग्राया दि आर्ट अफ लिभिं बेंगालरनिफ्राय मोजां आयुर्वेदिक मासाज थेरापि कर्स लाना फैनाय। नोंथांमोना सिगां आंनावनो खौरां लानो हागोन। जुदि गोनांथिथारब्ला आंनि 7086858977 मबाइल नाम्बाराव खौरां ला। गोबां सुबुंफ्रा बेवहाय फैना मोजां फिथाइ मोनगासिनो दङ। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। बिटिआरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। बिटिआर गभनि इन्डास्ट्रियेल लिगेल मेट्रलजिकेल डेभेलपमेन्ट एन्ड एन्टारप्रेनारशिप बिफाननि मावफुं सोद्रोमा रेवरेवा नार्जारि बिथाङा दिनै ककिलाबारि फार्माव दावबायहैदों। बिथांजों लोगोसे गभनि अफिसियेल स्टाफ बिथांमोना बाहागो लाफायो। लोगोसेनो 22 नं ककिलाबारिनि एमसिएलए मन्टु बर' बिथां, इउपिपिएलनि सासे लेङाइ आफादगिरि रंजालु बसुमतारी, लेन्ड एडभाइजारि बर्ड चेयारमेन बाक्सा आरो ककिलाबारि ब्लक कमिटि इउपिपिएलनि आफादगिरि गाहाय नेथारि आरो मिरु जिल्ला आरो ब्लकनि दैदेनगिरि बिथांमोनाबो बाहागो लाफायो। बिथाङा बिटिआर गभनिफ्राय माल्टिपार्पस इन्डास्ट्रि गायसननायनि सायाव बे ककिलाबारि फार्माव जायगा नायदिंहैयो। आसा खालामो ओनसोलनि माखासे खामानि गैयै लाइमोनफोरनि जेंनाया बेवहाय इन्डास्ट्रि गायसननायनि गेजेरजों सुस्रांजागोन। भारतनि गोदान हादोरगिरिनि पद साननाया सोलिबाय। गोदान हादोरगिरि महरै बांसिन पद मोननो हायो एनडिए जथाय दोलोनि हादोरगिरि बिजाथि द्रौपदी मुर्मुआ। मख'नो गोनांदि द्रौपदी मुर्मुआ गोदान हादोरगिरि महरै सायख'जाबाय। गोदान हादोरगिरि महरै द्रौपदी मुर्मुआ गिबि एसटि आदिबासि आइजो हादोरगिरि आरो लोगोसे नैथि भारतनि आइजो हादोरगिरि जासिगोन। जों बयबो ससियेल मिडियाखौ मोजां बाहाय। आथिखालाव ससियेल मिडिया जोंखौ गोबां गोजौसिन लांदों आरो गाहायथिंबो लाबोदों। दासान्दि बर'नि गोबां फेसबुक पेजफ्रा हेक जागासिनो दङ। सिगां जों नुनो मोन्दों गेमस्रि, जेनिया, एन्टारटेनमेन्ट वार्ल्ड, बिग बडलेण्ड आरो गोबां पेजखौ हेक जानायखौ। दायो आरोबाव मुंदांखा इउटुबार एनिथिं एमजेनि फेसबुक पेजआ हेक जाबाय। बेनिखायनो सामोल होयो नोंथांमोना जाहाथे फेसबुक पेजखौ थामहिनबा फेसबुक ससियेल मिडियाखौ मोजाङै बाहाय। दानिया फैदो जोबथा खौराङाव। 2022 मायथाइनि एसएसएलसि आरो एचएस आनजादाव सेथि थाखोआव उथ्रिसारनाय फरायसाफोरखौ मेधाकाट डक्टरेट दुलाराय फरायसा आफादाव बरायनाय आरो मान बावनाय हाबाफारि खुंफुंदों। बे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लायो बाक्सा जिल्ला एबसुनि गाहाय नेथारि नन्देस्वर बर'आ। थांखि जानाय बुंथिगिरि आलासि महरै बाहागो लायो टिहु बर्मा डेभेलपमेन्ट ब्लकनि बिडिअ दिब्यतेसन दैमारि बिथाङा। बेखेवगिरि आलासि महरै बाहागो लायो मतिलाल सरगयारि बिथाङा। आफादगिरि मेधाकाट प्राइमारि बिएसएस आरो माननि आलासि महरै बाहागो लायो ओनसोलनि गोजौ फरायसालिनि गोरायुं गाहाय फोरोंगिरि लोगो आफादगिरि लोगोसे नांजाब आफादनि आफादगिरि नेथारि आरो पुरानि सुपर पिएचडिनि मासिगिरि बिथांमोनहा। रादाबा एसेनोसै लोगोफोर। रादाबखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गासिनिसिमबो साबायखर आरो गोजोन हामलायनाय थाबाय।